बिश्वनाथ जिल्लायाव हमदों सास्नि आइननि बेरेखायै जिब जुनार लांखारग्रा दायनिगिरिफोर आरो रैखा खालामदों गासै मा 53 मोसौ। थांनाय रबिबारखालि मोनानि समाव एबा थांनाय हराव बिश्वनाथ जिल्लायाव सास्नि आइननि बेरेखायै जिब जुनार लांखारग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जायो आरो गासै 53 मा मोसौफोरखौ रैखा खालामनो हायो। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामाव बे दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जायो। गुबुन गुबुन अनजिमानि गंब्रै बोलेरो पिकआप गारियाव गासै मा 53 मोसौफोरखौ आयेननि बेरेखायै दिखांनानै लाबोनाय गहपुर मागनि हालामनि 15 नं राजा लामायाव रैखा खालामनो हानाय जायो आरो गारिजों लोगोसे सास्नि दायनिगिरिफोरखौ हमनाय जायो। बे हमजानाय सास्नि दायनिगिरिफोरनि मुंफोरानो जाबाय महिदुल इस्लाम, फुरना गगৈ, जावेद आली, खुरशाद आली, रफिकुल इस्लाम, शहीदुल इस्लाम आरो विकास गगৈ। बे हमजानाय दायनिगिरिफोरा दा पुलिसनि आवथायावनो दं आरो दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै पुलिसा केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बिश्वनाथ जिल्लायाव हमदों सास्नि आइननि बेरेखायै जिब जुनार लांखारग्रा दायनिगिरिफोर आरो रैखा खालामदों गासै मा 53 मोसौ। थांनाय रबिबारखालि मोनानि समाव एबा थांनाय हराव बिश्वनाथ जिल्लायाव सास्नि आइननि बेरेखायै जिब जुनार लांखारग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जायो आरो गासै 53 मा मोसौफोरखौ रैखा खालामनो हायो। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामाव बे दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जायो। गुबुन गुबुन अनजिमानि गंब्रै बोलेरो पिकआप गारियाव गासै मा 53 मोसौफोरखौ आयेननि बेरेखायै दिखांनानै लाबोनाय गहपुर मागनि हालामनि 15 नं राजा लामायाव रैखा खालामनो हानाय जायो आरो गारिजों लोगोसे सास्नि दायनिगिरिफोरखौ हमनाय जायो। बे हमजानाय सास्नि दायनिगिरिफोरनि मुंफोरानो जाबाय महिदुल इस्लाम, फुरना गगै, जावेद आली, खुरशाद आली, रफिकुल इस्लाम, शहीदुल इस्लाम आरो विकास गगৈ। बे हमजानाय दायनिगिरिफोरा दा पुलिसनि आवथायावनो दं आरो दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै पुलिसा केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।